얘들 진짜 잡으라. 마. 뭐가는 뭐나이. 뭐잖아. 오나. दिनै जरा फुख्रि गामियाव हाजादिसा गामिनि हौवासानि बिफा आरो जरा फुख्रि गामिनि हिन्जावसानि बिफा सानैजों दिनै बिबाय खादों। बे बिबाय खानायाव दिनै गोथारै रायसननो हादों। बर'नि आसारखान्थि जिथु नेम दङमोन हिन्जाव गोदाननि हिन्जावनि बिफा आरो हौवानि बिफाजों दिनै आसारखान्थि बायदि बाथौ धोरोमनि जिथु आसारखान्थि दङमोन नेम निथि रुल एन्ड रेगुलेसनफोरखौ दिनै रायफादना होबाय। बेखायनो नोंथांमोनहा नोंथांमोननि ओनसोलाव बेफोरबायदि हाबाफारि लानानै खामानिफोरखौ मावफुङो ना मावफुङा निस्सय कमेन्टजों फोरमायहरगोन होननानै आं आसा खालामो।